दिनैनि बैसाग दाननि रंजालि बैसागुनि सेथि सानाव बिटिसिनि बारग' लेङाइ बुंथिगिरि नेरसोन बर' बिथांनि बाख्नायथाव हाबाफारि। सिगां बोसोरफोरनि बादिनो देग्लायबो बिथाङा बोसोर गोदाननि मुङाव गावनिख्रुइ देरसिननो मान होनानै बैसोआव उन्दैफोरखौ बोर होनानै बर'नि गोथार बैसागुखौ फालियो। दिनै बोथोरनि आगु बैसागुजों लोब्बा लाखिनानै भेरगाव ब्लक बिपिएफ आरो बिएसइउनि बिबानगिरिफोरखौ लानानै ओनसोलनि बैसोगोरा आबै आबौमोनखौ न'खर न'खर थांनानै मान बावनायजों लोगोसे खुलुमना बोर लाहोयो। लोगोसे बिथाङा बेसेनगोनां बिबुंथिजों बयखौबो थुलुंगा होयो। दिनै सेथि बैसागो गोदान बोसोर गोदान फोरबो बे फोरबोनि मुङै बयबो आसाम नाङै आरो लोगोसे जोंनि बिटिसि नाङै जोंनि सिबिजाथाव बयनिसिमबो बोसोर गोदाननि आंनि सिबिनाय अननाय बावहरग्रोनाय जाबाय। आरो बे दिनै आङो नैबे सानसेयाव जोंनि ज्येष्ठ जाय बैसोगोरा आबै जानाय आबौ जानाय आदै जानाय मादै जानाय बैसोआव जायखिजाया बैसो गिदिर बिसोरखौ आङो बिथांमोननिफ्राय आं बोर लादों। आरो हागौमानि सम सम लोगो मोनबोनाय जेसेबांखिनि जोंनि इयुन जोलै उन्दै बिथांमोनखौ जों बोर होबोदों। बे हाबाफारिखौ आं लादों दिनै सानसेनि गेजेरजों। दा बे हाबाफारिया मेहेरगोनां हाबाफारि हिसाबै जाफुंदों। दिनै फैयै फैयै आङो नैबे मोनसे गामियाव पानिसिलि प्राइमारि कमिटिनि सिङाव थानाय थाइगिरबारि गामियाव आङो फैदों। बे थाइगिरबारि गामिनि रायजो राजा बिथांमोना दिनै बैसागु फालिदों। बे फालिनायाव आंबो मेहेरगोनाङै बाहागो लाफैनो मोननानै गोजोननाय मोन्दों। आंजों लोगोसे लहित चन्द्र बर' बिथां दं आरो लोगोसे जोंनि गौतम शर्मा बिथां दं आरो लोगोसे बे न'खरनि बिगोमा फैलाव बसुमतारिमोन ना फैलाव बर' बिथांनि न'आव आं दंफैयो। दा आसा थिनाय थाबाय जे नैबे हाबाफारिजोंनो गासैबो आसाम नाङै आरो जोंनि बिटिसि नाङै साफ्रोमनिसिमबो देग्लाय बोसोरनि नैबे बोसोर गोदान बैसागु बोथोरा बयनोबो जोंनो थुलुंगा होयो। नैबे बोसोरसेयै जोङो मोजां रोखोमै आलो गोजोनै सुख सान्थियै जोङो सोलिनो हायो। आफा अबंलावरि बोराइ बाथौनि सेरावहाय आं आरज गाबनायजों लोगोसेयैनो जोंनि फैबाय थानाय समखौ जोङो मोजां जाथों होननानै बोर सारस्रिदों। दा जोबनायथिं आं बेखौनो खावलायनो लुबैबाय जे दिनैनिफ्राय जों जिहेथु दिनैनिफ्रायल' नङा मैया मोसौनि बैसागोमोन आरो दिनै आरो सेथि फोरबो फालिदों जोङो सेथि बैसागो हिसाबै। दिनैनिफ्राय 7 दिन बैसागोआ थाबाय थागोन। बे बैसागो 7 दिना मोजाङैनो जों खुंफुंनो हानाय जाथों बेखौ बोर सारस्रिनाय थाबाय। आरो जोबनायथिं बयनिसिमबो आंनि खुलुमनाय जासिहरनानै কি হে বকুল মোক চোক গোপনা আহিছা যে তোৰ কামটো আজিও নহ'ল ন? নহ'ল আৰু নহ'ব যেন লাগিছে। দিছপুৰলৈ তাঁত বাতি কৰি আমনিয়ে লাগি গৈছে। কিয় যে অফিচবিলাক দিছপুৰলৈ লৈ গ'ল নহয়, তাতে গৈ একো আও ভাৱে নাপাওঁ। ঠিকেই কৈছ। এই অকৰ্মণ্য অধ্যক্ষ নেতাৰ হাতত শাসনবাৰ তুলি দিয়াৰ ফল এয়া। তই জাননে এটা এটাকৈ 14টা অফিচ এইখন চৰকাৰে দিছপুৰলৈ উভতাই পঠালে। ৰাইজে ভোট দিছিল নহয়, তাঁত বাতি কৰি থাকক এতিয়া। তাকেহে বিটিচিয়ে এই বিভাগকেইটাৰ ওপৰত নিজৰ কৰ্তৃত্ব হেৰুৱালে। অকৰ্মণ্য নেতাক আঁতৰ কৰক, নাঙলৰ ছবিত ভোট দিয়ক। 14টা বিভাগ পুনৰ উভতাই অনা হাগ্ৰামাৰ প্ৰতিশ্ৰুতি। বিপিএফৰ মূল মন্ত্ৰ সম উন্নয়ন সম অধিকাৰ।